네. फैगयालै बबेखासिनो मोनसे जायगायानो गैया लगाओ रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ अभी मजा आएगा ना भिड़ो गाइस नै जोङो सिमला बाजाराव थांबाय दं सिमला बाजाराव बाजार मा होनो मा गारि मोनलायो अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है BMW र लासै देखायगोन लासैनो देखायगोनलै बे ड्राइभार जोंना गारियानो इनि नाहर ओमफ्राय आं गाखोग्रा आरोना आं थाव सोग्रा जोंना बुहुद थाव जायोलै जानायालाय सानबा गाहाम रुको जरा सबर करो नोंथांमोना बेलखौ खोनासंनो हागोन सानबाफोरल' सालायजायो आधा लिटारा सानबाफोरल' सालायजायो आधा लिटारा बुहुद थाव जायो आरोलाय ओमफ्राय नोंसोरो बिदि गारिखौ हायोबा बाय हायाबा दाबाय थाव सोनो हायोबा बाय थाव सोनो हायाबा जाबाय मिथिबाय गारिखौ नाय ओमफ्राय नै अ लागाव अबे आयनाया मोनसेल' बावसो आयना मोनसे दं साबिखौबो खमल' बख'नो हायो जोङो दा आच्छा सानबाफोरल' सालायनो हायो आधा लिटारफोरजों दा बाजाराव थांबाय दं सिख्लाफोरा बिराद नायदो जोंखौ गारि मोजां गारि लानायखाय अभी मजा आएगा ना भिड़ो नोंथांमोना नायलांबाय था दोनबाय गारिखौ नैयाव दे साबिखौयो न'नि दखानाव दोनहैयोनो जों दा एटिएमआव थांनो नागिरदों फैसा बहना जोङो दोनगोनसो मालदार गोजा नालाय बिथांनि फैसाया माबा दाखालि लुथिनायनो माबायाव ना बड़ा हरामी हो बेटा मानसि अफारनि गिदिंना फैफिनबाय दाहाय हाबनोसैनो दा थांसै मा जाखो मबाइल चार्ज होनो कारेन्ट गैया मा खालामनो उपाय गैया कारेन्ट गैया बेटारियाव हो फैसा बिदि आसला सोरनो जाहोनो नागिरदों जेनेबा कोई बात नहीं हम तो चूतिए हैं जाबाय फै सिमला बाजार सासे बानायना लाथारनांगोनलै दिनै आच्छा नै जोङो दा बाजाराव फैबाय दं सिमला बाजाराव नैबे थाङो ओरैजा एक्टर ओरैजाबो एक्टर गेजेराव दाखु ओमफ्राय आंनिजोंसो एखे गानहोबाय गस्लाखौ गोसोम आं गानबो नाङा होनबाय फार्स्ट भिडिअनिफ्रायनो एखे मा खारन दं इयाव बायना लादों आंनिखौ मोजां नुदोंनो बिबाङा हिनजावखौबो आं गोसोथोनाय गोसोबाय सन्देहसो दं र' सन्देहआव ओमफ्राय गस्लाया नोंना एक्स हरनायबा बियो एक्स हरनाय ना नामखौ खोन्थानो हादे आरो नामखौ जाया बे गाइस नामा नामखौ मिथिदों ना चेस गारि बिदों गादगिर लोक्षि फुजानि गाइस दिनै लोक्षि फुजाबो ना ओंखायनो दिनै ना मैया मैयानिफ्राय लोक्षि फुजा अभी मजा आएगा ना भिड़ो मा मोनखो नोंलाय लाइजाम मिथिया नै लाना फैबाय मा इमा बुस्थु आंथ' फरायबाय हासासो नाय हासासो ना अ नै इंलिसबो दं ससे फरायना खोन्थालाय मिडि फ्री मान 10टा 16 पाठशाला बेटा तुमसे ना हो पाएगा
Oh, dokter kuliah ini pasar hospital ini. Mah di mana mah dokter. Mababar baनायनायनि नामा मुलिफोरनि Oh नै डेन्जारसो नै बेखौ सिक्रेटआव खोन्थाथारलै बेखौ खबरना हो नै मेल सेक्सुवेल बोरै मा एयाव मा माबाफोर पयसन जों दा गस्ला बायनो फैदों आरो गस्ला गाननोसै नायलांबाय थादो नोंथांमोना हासुनो ओंखारदों नै हासुनो कंट्रोल माथो माबा मानलाजोब्बाय नै इयावसोमोन दा हो इसेमोन माथो माबायावसो मानलाजोब्बाय अबाव हासुबावगोन नोंलाय नै गाइस नै फुजाबो जादों गाइस फुजाबो जादों फुजाया जों गिदिरावसो थांगोन ना गिदिरखौ आंनि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन गाइस आंनियाव नोंहा दं जानो इउटुब चेनेल दङ आंनि चेनेलखौ खोन्थानाब्रा मा नाम खोन्थाना लादोब्रा आरबि क्रिएसन गाइस बेयाव नोंथांमोना कभार भिडिअ नुनो मोनगोन मोजां एकदम बरायबाय ओमफ्राय नैबे मा होननाय जायो हारसाया हो हारसाया मा होननाय जायो इयो बरायबाय नोङालै नङा मा होननाय जादों इयो बेथ' आर' ओमफ्राय नैयो बराय है नङा फुजायानो खनगिया माथो फुजा ओइ नै गेटआ मा गेट लायनो माबा मन्दिरा साला नांगौबा साला नाङा नांथ'ला ओइ नैखौ लांनांगोनलै 100खौ उफाय गैयालै अबेखासिनो माथो जायगायानो गैया लागाव जायगा नागिरना मोनाखै आसोला हासु जायोलै जेरैबाबो इयावनो मरना है क्या भोसड़ी के मरना तेरे को डर नहीं लगता हासुखांबाय हासुखांबाथाय दारि दाङो नामा नोङो बिराद लाजियोलै बाबुआ हेन्डसामद्राय ना देखायबावनो माथो हासुग्रायाबो बेनोमोन फैबाय गजब बेइज्जती है जायगा नागिरना मोनाखैमोनबा जोङो दा नै गस्ला दानि फैबाय गाइस नै साफा नै गाइस मा स्टाइलनि गस्ला नांगौ नोंसोरनो नै जाबाय आइजोफोरनि हा बेफोरखौ लानो हागोन नै गाइस मोजां गस्ला गोसोम गुफुर नै गाइस बिराद मोजां नों अबे गस्ला सायख' गोसोमा जों नैजि सोलायनो खोमा ना फुलाबो जाबाय नै गस्लाया कलाथ' जों सब कला गान नामा नहीं कोला खा रही कोला बाय नहीं उड़े नहीं इसके बोल रहा हूँ यार बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो यार ओ गुदाम गोनांसो गुदामनि ए ini kuana aro kita kasih semua yolong anggo sendiri lagi net ikut Hey, nungzung milaygin niya. Oh my god. बहुत तेज हो रहा है बोरिया मिलायगोन थ' लेमन फैसायानो गैया ओमफ्राय मोनबेसे दखान गिदिंगोन नोङो गजब बेइज्जती है
Guys, niku langgar. Omae. Bisa gak nih? Bisa ya? Bias lah. Ini. Enjoy riders no thang dah gitu. अरे कहना क्या चाहते हो? Enjoy riders. Apa sampai na ya manusia? Mobile kopar. iPhone? Main naik mobile ke apa ini? iPhone enggak? iPhone ni bakla. iPhone. Kopar. Ekso song kena. Moza kopra moza lah. Itu normal aja deh. Itu moza lah. Itu ini gua tuh 100 diwa bare. Oh iya mozang. Nah, kau aja. Oh bade. Apa deh? Bisi. Kali dilaku. No apa? 150 dili ho. Barat aja ya. 150 balang na para undi. Bisi marana. 107 kan 10 টাকা lo kome betin baile. Mesang bibar nublah. Itu lagi jauh nomor apa bang dulu. कैसा लगा मेरा मजाक? Marah habru ke jale ni. Kali ini aku udah pebai. Hei nei. Mana kerja awak? Enne. Kosa lagi ni. Dokona langna. Gosla na kerja man. 200 ni. Paisa monakai. Guys, tang kami kosa na guys ni mana kai. Jo gosla dokona lang hoitin na. Ei ni. Abu dia yang masuk mana? Buria mari muzang dura nih, berat muzang deh. Mobile sungsin deh kintu man handsome deh, handsome ane kosle muzang sada बहुत. Ang sumay na sumay le kosla ka? Muzang dura ane sumay na. Labai kintu mbak. Ada show labai. Fashion thua jengna. Mustahil lah. Ijengna bira ke mau bere be. Sini yang sudah dia naik udah bisa lagu tu. Auction news lang na kerduman. Arsan simun bawa kai. Biar finish. Nungna usbai. Anak sebay pada. Anak usbai ni indung mau bar. Nih. Dia mana silai? Pusai ni anak dia macam mana? Muri jalan nang saya pandai puri jalan muri. Masa ni badai ni apa sahaja? 2000. Per bazar na? Di biar deh ni, jangan lupa. Mana? Mana deh? Jalmuri lah, boleh? Jalmuri. Yang 20 taka ni. Nah, oh. देखा आपने लापरवाही का नतीजा है Nakalam video. Ya, puja ni. Mazang di dalam. Jalmuri. Ya. Malaki ya, naya. Itu kan sembarang kan yang negeri. Jumpa mendeman doai menela.
जोंना दोननो जायगा गैला माथो ओमफ्राय दोननो जायगा गैला बेयाव दोनथ' आंखौ उदै सालायबायलै बेयाव मोनसे दोनथ' जानोसै एबार दानसो लगानो एबारसो फार्स्ट फिनिश मार्च लाबोदों जाबावगोन जाबावला सिख्लाफोर दानियाव जाबाय ए रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं नहीं सोके सोके हर 10 था हर फैसा गैया खम दङ चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है तू आब'आ माबायाव थाङोनो लोखि फुजायाव सेसापानि ना मा होनदो सेसापानि ओमफ्राय ए लोगो मोनगोन आब'खौ मिथिग्रा औ सोरबा नुयोबा माथो आब'खौ ini sih udah lengkap belum nak आब'नाबो चेनेल दंना मा चेनेल मोनलाय नामा आङो डिसक्रिपसनाव लिंकआव होना होगोन लिंकखौ डिसक्रिपसनाव आब'नि चेनेल नामा पदमी क्रिएसननो ओमफ्राय हर 10 थाखा हरदो गजब बेइज्जती है नहीं जाना 20 थाखा जोंना 40 थाखा माहाजोननोलै ओइ फैसाखौ आं नोंनो होदोंमोन नामा नोंनो होदोंमोन 20 थाखा 100खौनो हरदो baik nasi nggak denglai बायनांसिगोन anak bilang lah जाबाय थादो आब'मोना होमबा थांसै जोङो हरदो फैसाखौ आरो नायलाय सासेयाव इनो oh यार मार मिनिखायो जोंबो नुनानै मिनिबाय दङ बिसोरो गामिया सिख्लाफोरा माबोरै दोनजायो माबोरै फैसा थायो इयाव चिली निजों हाबो खोमा दे निजों निथ' बहुत रोजा जागोन दे नि मालूम है तेरे बाप को मत सिखा चल बेखौ दोनजोबगोन आंनि माथो दहाय मोननायखौ दहाय देखायनायखौ सोजोबनोसै दहाय देखायनाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया आरो अखाबाय हाबाखैमोन बाल गांसेबो ओमफ्राय डुप्लिकेट सानदोंमोन आङो डुप्लिकेटखौनो सोनो होदों आंखौ ओरै सानदोंमोन आङो ओमफ्राय हाबजोब्बाय हाबनायालाय ओमफ्राय गांसे हाबासै आरोना 500 अखा हाबाय बाइकआ जोंना जों बे बाइकजों थांसै दा ओमफ्राय अखा हाबाय नालाय जोङो भिडिअखौ लानानै नंला मार अखा थांबाय दं नै गारिजों बेलदाम फाग्ला ओइ सिख्लाफोरनि सिगाङाव दामदो
बहुत तेज हो रहा है। नहीं Hey, deh. Mini kayak sih gunung. Mini kangen terus. Sini sih udah nanti. बड़ा हरामी हो बेटा Mini dulu. Mini gak ada malah. Ini program hostel nih, Mak. Mini ganda mal mini. Jalan mana gua. इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।